जा गुड मर्निं सारमोन दायो जादों समा फुंनि 6:30 नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जालायबाय आङो नै दायो टमटम ड्राइभार जादों टमटम सालायनो नागिरदों आङो दायो थांगोन टाउनावहाय माने ना लायनो टाउनथ' नङा माने गादाजुलि होनदों अबे मोनसेयाव थांनाय जायो नोंथांमोन देखायलांगोन दायो आङो ना लायनो थांगोन दायो आङो नै टमटम ड्राइभार जाबाय माने टमटम सालायग्रा जासिगोन आङो बे टमटमजों चाइना दिल्ली मुम्बाइ कलकाता थांगोन आरोना नोंथांमोना गाखोनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि टमटम गोदानाव आंनि टमटमा नै नोंथांमोना नायनो हागोन दायो आङो नैबे जि जायगायाव ना लांनो फैदोंना बे जायगायाव आङो मोनफैबाय नोंथांमोननो देखायनो नाजानि आङो माबायदि ना दं बेवहाय मा ना मोननाय जागोन बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै नायलांदो थ' सारमोन नै बिनिफ्रायनो नाखौहाय लागोन बिनिफ्राय नाखौ लानानै जोङो जोंनि गामिनि रायजोनि फुख्रियाव हगारहैनाय जागोन बेवहाय माने दायो नांगौ मथे नाखौ मोनथ'वाखै माने फुंनिफ्रायनो माने बेफारिफोर लांलागासिनो दंनो बबेबा नाया जोबनानै थांबाय बेवहाय दा नाया माने मिक्सार दङ नैबे नाखौहाय दायो लानानै थांसै जोङो रायजोनि फुख्रियावहाय हगारगोन आरोना बे नाखौ फैगोन बोसोराव बैसागु मागोआवहाय जोंहा बोसोराव खेबसे बोखांना जानाय जायो बिदिब्ला नैबेनिफ्राय जोङो नाखौ लानानै थांनोसै नाखौ लाना थांनानै रायजोनि फुख्रियाव हगारहैनोसै लाबाय दायो न'फारसे थांगासिनो दं नाखौ लाखांबाय थ' सारमोन नाखौ लाखांबाय दायो न'फारसे थांगासिनो दं दायो न'आव मोनहैब्लाथाय फुख्रियावहाय रायजोनि फुख्रि आरोना नोंथांमोननो देखायगोन आङो फुख्रियावहाय नाखौ हगारनाय जासिगोन दायो नै थांगासिनो टमटमाव दं बे जाहैबाय जोंनि रायजोनि फुख्रि बेवहाय माने गोबां ना दंखायो होमबाबो ना होबावनोसै एसे फैगोन बैसागुआव माने बेसे गिदिर जायो नोंथांमोननो देखायगोन आङो फैगोन बैसागुआवहाय नुनो मोनगोन ओइ सिगांजों लु जा थ' सारमोन बेनो जाहैबाय रायजोनि फुख्रिया दायो नाखौ हगारखांबाय बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेबांनो दोनथ'नोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ एबा गोदान ब्लगजों जय बर' हारिनि गोजोन्थों।